Hello guys, nonton video ko lang ito sa lukas ko bro. Nang menang video ko na namutang balat kalam share kalam kalam. Kalam saya na. Terus baz. Ayaw. Nya, umami cuma. Uyo tanga mai. Bayar na cek lang gas na nantang na lang wita. May video ko na nan siang light kalam share kalam comment kalam 10% lagu dan pedeng ba. Sapakar kalam na lang de. Bayang da dekai kana mane jinga brother na mama biung ga dekai lang mane senggenar na. Mane बोसोराव बे मोनसे बेसेबां खामायो आरो ना नोंथांमोना monthly बेसे मोनो माने जोंबो गायदो आरो ना गायनाया जों बारा रोङा माने फार्स्ट टाइम थेवबो दा ब्रादारा माने खै बोसोर जाखो सोंगोन आरो ना होमबाथ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै र' गय जागोन आरो ना ओमफ्राय दा गय जाग्रोसैनि फाथै बियो जा जोंनिया नै खेबसे मिलाय बाजै मा खालामदो दे मा खालामदो जेनेबा दासो जाखांदो आरो ना बाजैया मा ओंख्रि जानाय दे जा मा ओंख्रि जानाय ओमफ्राय Hello guys. ओमफ्राय ओइ थ' ना lagi brother बैयाव दोङो मुलि होगासिनो थांगोन आं देखायगोन आरो नोंथांमोननो नायलांबाय था बाजैया मिनिगासिनो गय जानानै मुलि खाथियाव लानानै बिखुमानि आलु जोबजादों Hello guys. Abai sandar arna abya be moजां जादों आरोना दानि सिख्ला आबै दानि सिख्लाफोरा आथिं दानांगौरा मायो दानि सिख्लाफोरा आथिं दानांगौरा रोंगोन ना रोङा ना आच्छा आबौ आंदो आबौआ हा माबा खालायगोन ini arna mane brother ni mane lesri bagona lesran na lesri ni damli gasini ini barago bigaci jagan arna ओमफ्राय जालाव दोङो ओमफ्राय बे फान्थाव दोङो आरोना दाउदै फान्थाव ना मा फान्थाव मिथिया आरोना नै मुलि गासिनो नै नै मुलि दर' रायजोफोर मुलि दो नै एम्फौ जादों आरोना गासिबो माबायदि गायो आरोना नोंथांमोना माने बिथांनिफ्राय मिथिनो मोनगोन आरोना माने मा टाइमाव मुलि होनांगो नै आंबो रोङालै नै दासो सोलोंदों एसे मुलि जासोदो एम्फौ गया एम्फौ जादों बिबार लाबाय दा नोंथाङा माने दिनैसो फार्स्ट ना गायबाय थाखायो आं देग्लायसो आच्छा देग्लायसो आरोना आन्था न'आव एसे बानायना दोनदों फाननानै फैसा मोनबायना आङो फानथ'नो मोनाखै दासो गोदान ना नै दासो बिबार लांदों माने मा टाइमाव माने मुलि होनांगौ नोंथाङा खिथादो गैया इनो आंबो ओरै बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय बिबाराव एसे होनांगौ आरोना बिबार फायनोसैयाव नार्सारिफोरा खिन्थाहरनाय मथे होगासिनो आंबो ओमफ्राय फिथाइ जानायाव खेबसे फिथाइ जानायाव ओमफ्राय नै दा नै एम्फौनि होलायबाय एम्फौ जादों माने बहुद बिबार लाबाय फिथाइबो एसे फैबाय माने नोंथाङा माने बेबायदि बागान बानायना माबायदि मोनदों आरो गोसोखौ बहुद गोजोननाय मोनदों आच्छा सान्दुं गोसाबाबो सान्दुं गोसा बायदिखौनो मोनाखै ini पानिलावबो गायदों पानिलावबो ini बोथोरानो एबार एकदमबारे रानस्रावस्राव गैया अखाबो गैया मटरजोंसो दै होगासिनो उफाय गैया रायजोफोर मा खालामनो दुखिया जीबन मिथिङाबो नै हामा जादों पाम्प होबाय थाथारनांगौ नङाबानो गवा दा लेस्राखौ फाननानै फैसाखौ मा खालामगोन फैसाखौ संसार जानायाव बाहायनोसै रायजोफोर नोंसोरनिया फिसाजोआ साबेसे दं फिसाजोआ साबेसे
Punya saja sasul le. Hasil arna. Muli gila nalai. Guys, mon ini dah hobai थादों आरोना nya ब्रादारा माने मोजां जाबोदों आरोना बया माने बेफोरबायदिनो खामायनांगौ आरोना न'आव थानानै आरोना बेकार थाना लाब गैया आरोना Gila le, बाहेरावबो गुन्दै गैला. बाहेरायाव थांस्लाय नोङो न'आव थानानै मैगं खेथि खालाम बेस्ट ना बेनो ना मा होनो ब्रादार नंगौ थांबाय आंबो कर्नाटक केरेला लाब गैया लोगोफोर लाब गैया न'आव खामाय कर्नाटकआव नङा गामियावनो खामायनो हाबा बिन्दास हिन्जावदो उन्दु मोनजागोन होननानै नों कर्नाटकआव थांबाय हिन्जावदो मोनजाया आरोना नुदों नामा ओमफ्राय दा ब्रादारा मालाय हिन्जावदो आरामसे उन्दुबाय खामानि मावबाय संसार जाबाय आरामसे खानाय फुजाबाय दोंसे दोंनै ओरैनो न' सायाव जिरायना माने ब्रादारा माने गायगोन ना गायला आरोना बोसोराव एबारथ' आङो बुहुद गायगोन मानोना आङो एबार आंनिया मिजिङा 5 बिगासो निजा हाथ' गैया थिखा लानाबाबो ब्रादारा माइ गायदों गायाखै माइ गैया हायानो गैया थिखासो लायै मावगोन आं एबार बिबार जाजोब्बाय आरोना बिबार जाजोबनाय दा बिबार टाइम जाबाय नालाय मुलि होलायबाय मुलिखौ मानो होदो बियो माबासो एम्फौनि बिबारनि नङा लाफा बिबारनि ना बिबारनि खांबाय आरोना बिबार फिथाइनि खांबाय दा एम्फौ जादों नै एम्फौनि होदों मोजा आरोना माइना बेलेग जालाङो आरोना उनाव फैसा थांबाय थाबा नोंथांमोनाबो गायदो माने सोरबा माने खेथि खालामो कमेन्टआव खिथाहरदो आरोना आरो फिथाइया जायोबा आरोना माने बिथांनिफ्राय लांनो हागोन आरोना कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारखौ होगोन आरोना फिथाइ थायोबा बेफारिफोर नों हरजोबगोन आं बेखिनियाव बुहुद ओंखारगोन मोनगोन ना 30,000सो 30,000आ इदि मानोना दा दाम दोङो ना पाल्ला 150 आरोना लोगोफोर कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आं नाम्बारखौ होगोन आरोना उनाव फिथाइ जायोबा माने नेक्स्ट भिडिअ लाना फैबावगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरो फिथाइ नुनो 15 दिन खाजानो आरो जोगोनारबो दोङो ना लांनो हागोन पानिलाव सोरनिबा हाबा जायोबा माने कमेन्टआव खिथाहरदो बुथार खालामनो पानिलावखौ माने आं नाम्बारखौ हाबाफोराव नांगौबा पानिलाव फिथाइ फैबायानो थाइनै थायहांदो गोदान नालाय बिबार बारहांबाय आरोना फिसा फिसा सफर मेजेमानै मोनबाय थाखो आंखो मेजेम माइनै बाजियानि मा होनो कृष्ण नङा कृष्ण नामानि खखानि नङा जंतानि हिन्जाव मैगं गायनि हिन्जाव नै जुन खालामनो हागोन आरो आं देखायगोन Hello guys. नै Hello guys. কি কইতো Paro, paura. বড় Hah? Borat paura gue. Itu namanya Sandra. मा Pura. बर' Parah. Paju. बाजैया इनि फिसाजोखौ मालाय खानायाव माना आदार आरोना मा जादों गायग्रानि हिन्जाव मा जादों मैगं गायग्रानि हिन्जाव थाखै मायो Kali kan video kok saya kira. Malah kayak sekian lagi Hasan ada ओमफ्राय दारुं बारि deh aku tuh Abang. Halo guys. Halo guys. माने जोंनिया अमा मेजेम आरोना जोबोर हाबा जासिगोन नो अमा मेजेमा जोंनिया ओमफ्रायथ' जोंनिया लेस्रा बागानाथ' माने जाखाबाय आरोना ओमफ्राय दा जोंनिया नै मा क्लास दे Hasan buat Kinam sama tinggi sana nih oh tengge deh Nasan tengge tinggi nah sudah tinggi boleh kok oh tengge oh wah belak klip lah gang ke lah pak tinggi dah Ada foto tanda. dah di sini dah Tinggal
ना सुनी जा हेलो गाइस ये देखो कमाटू बस ये से ला दे नहीं माले ini ये देखो कमाटू नहीं ये बong ni bar हेलो गाइस ये काम फुनोet टेंगे गाइस yang tergejar nah mana bor dengar dah situ mana bura anda bayar nah malai tok longkot kamsa bor ni kamsa tanis ka fer danan ra tanis ka fer danan ra tanya na itu ajarin ra pak dan ha si kelas mana what is class Crazy. Nyak bahas ya ini. Mana? Pita soalnya lingur deh. Pita soalnya lingur. Kahwa. ya daru ready Tinggal. Jo? Mana jo? mama mabi hando Mama babi. Tak diuji dak. Juga sinar na tahu ini. Aku naik dek mau beli ngwa. Guys, menentang mana video kalian interest menentang pak. Like kalam share kalam komen kalam deh. Mana video apa lagi lalu lah. Mana bikin ya nih. Tentangnya. Mami jam dengar. Mami cuma kerja bunga share nadi nih. Mana next video nukan. Mami jam marna. Mana video lah nafi kinar nama sikit. Mami jam subscribe. Mami jam bay. Mana ngabani. Sorku di mana kinar na. Mami jam bayin. Mami jam jak mana benda darna. Nah ya, oke. Bye nanti. Bye nanti. Acha deh. Bye. Oh, bye. Oh. Ini